साफागुरि दैजिरि बाजार होननानै जोङो मोनथिनो मोन्दों। साफागुरि दैजिरि बाजार होननानै आदाने लोगोसे गराय बिदैबो मोनगोन। आस्सा फंबाय लोगोफोर दानो आङो मोनसे साफागुरा होननाय मोनसे बाजारावहाय दंफैयो। थ' लोगोफोर बे बाजारखौ नोंथांमोना गोसो होनानै नायलांब्ला रोखोम रोखोम फाननाय बुस्थुफोरखौहाय नुनो मोनगोन आरोना। ओरैहाय नै दायो बेबायदि बाजार आरोना। ओमफ्राय दा ओरैहाय नै आङो दिनैहाय बे साफागुरि होननाय जे बाजारावहाय आङो दंफैयो। ओमफ्राय दा लोगोसे नै बेवहाय बेबायदि जोंनि बर'फ्रानो गोबां बुस्थुफोरखौ फाननाय जायो आरोना। नै बे खुमब्राखौ बेसेबांनि फानो मादै? बियो 80 थाखाबो हरो। 80 थाखा। आस्सा दा लोगोफोर नै बेयावनो दङ बे बाजारावहाय गोबां रोखोम फाननाय जायो आरोना। नै ओमफ्राय दा नुलांनो मोनगोन। ओमफ्राय दा नै बेवहाय दिंखिया मैगं फाननाय जायो आरोना। नै बे दिंखिया होनोबा बिराद स्पेसियेल मैगं आरोना। ओमफ्राय दा नैबे आब'आनो फाननाय जादों। ओमफ्राय आब' बेखौहाय दिंखियाखौ बबेनिफ्राय लाबोनाय जायो? आस्सा बायनानै लाबोयोना? ओमफ्राय बेखौ नोंसोरो बेसेबांनि फानो? 10 थाखा। थ' 10 थाखा आरोना। बिराद मोजां बुस्थु मैगं, माने स्पेसियेल खुनु मेडिसिन गैयि मैगं मोनजागोन आरो। ओमफ्राय लोगोसे नै बेवहाय ओरैजाय गोबाङानो नैबेहाय फाननाय जायो। ओमफ्राय दा लोगोसे नुलांनो मोनगोन ओरैजाय नै साहा दखानबो दङ। ओमफ्राय जोंनि बर'फ्रानो फानजोबो आरोना बेवहाय बे मा होनो साफागुरि बाजारावहाय। ओमफ्राय बे थालिर मैखुनबो मोननाय जायो आरो नै। ओमफ्राय बेवहाय बेखौहाय मा बाजार होनोमोनलाय मादै? साफागुरि दैजिरि बाजार। साफागुरि दैजिरि बाजार होननाय जायो आरोना। ओमफ्राय बेवहाय लोगोसे हाग्रानि थाइगिरबो मोनो। नै थाइगिर ओंख्रि जानो मोजां आरो। ओमफ्राय थाइगिर ओंख्रि जानो मोजां। ओमफ्राय दा लोगोसे आङो मा मोनो देखायलांगोन आरो। दा ओरैजाय नै बेवहाय मैगंफोर फाननाय जायो। ओमफ्राय नै थिंखौ बानायनाय जादों आरो। थिंआ एसे गनायबो जादों। ओमफ्राय लोगोसे ओरैहाय नै बेवहाय हटेल आरो साहा दखान आरोना। ओमफ्राय दा लोगोसे सबजि बिसेलि आस्सा दा मैगं फानदों आरोना। ओमफ्राय लोगोसे बेवहाय अनेक बुस्थुफोर मोननो हागोन आरो। ओमफ्राय नै आब'नावबो आं सोंनो लागोन बे मैथाखौ बेसेबां फानो आब'? 10 थाखा ना? न'नि नामा ना बायस'नाय? न'नि ने? आस्सा 10 थाखानि फानो आरोना लोगोफोर। 10 थाखानि फाननाय जायो। ओमफ्राय दा नै बियो बेबायदि। ओमफ्राय दा गोबाङानो आरो नै बेवहाय मोनसे हटेल बियो बेवहाय जानो हागोन आरोना। ओमफ्राय लोगोसे बेबायदिनो ओरैजाय नै गोबाङानो फाननाय जायो आरो। ओमफ्राय दा बेवहाय आङो लोगोसे नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन हागौमानि मा मोनो आरोना। बेयो जाहैबाय ओरैजाय बेवहाय मैगं बाजार, नै मैगं बाजार बेवहाय। ओमफ्राय गासैबो मैगंआ जोब आरोना जोंनि बर'फोरनि मैगं। ओमफ्राय दा बेनो जादों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय साफागुरि दैजिरि बाजारावहाय मा फानदों नोंथांमोना नुलांगासिनो दं। नै बेवहाय ना बाजार आरो दै, बेयो ना बाजार जोब गासैयावबो। ओमफ्राय लोगोसे बेबायदिनो नैबेवहाय बयलार, ओमफ्राय बेफोराव मैगंफोर फाननाय जायो आरोना, नाफोर फाननाय जायो। ओमफ्राय बेवहाय गोबां बोरमा बेदरफोरबो फाननाय जायो। ओमफ्राय नै बेवहाय नाथुर, नै बेयो नाथुर आरोना लोगोफोर। ओमफ्राय नैबेथ' सालानि जाहैबाय। ओमफ्राय लोगोसे बेबायदिनो नुलांनो मोनगोन। ओमफ्राय नै बेवहाय बयलार अनेक रोखोम, बेवहाय बयलार लकेल फाननाय जायो। ओमफ्राय लोगोसे नै बेवहाय बोरमा बेदर आरोना। नै बेयो बोरमा बेदर। ओमफ्राय केजि किमान दादा? 600 माने 600 थाखा केजि फानो आरोना बोरमाखौहाय। ओमफ्राय दा बे दैजिरि बाजाराव 600 थाखा केजिनि मोनजायो। दा बेलेगावथ' जोङो 700 थाखानिबो बायना जानाङो आरो। ओमफ्राय दा बेबायदिनो ओरैजाय नै ओमफ्राय दा नुलांगोन दिनैनि बे आंनि ब्लगआवहाय। ओमफ्राय लोगोसे नैबेयावहाय फानो। ओमफ्राय अनेक रोखोम आरोना दैजिरि बाजार दै बियो। दा नुलांबाय थागोन आरोना। ओमफ्राय बेबायदिनो गोबां रोखोमनि फाननाय जादों आरोना बेवहाय। दा नैबे बाजारा जाहैबाय आसाम ट्रेक्टर, माने बर'नि मेन खायद' अमा बेदर आरोना। बेवहाय अमा बेदर फानदों नै। ओमफ्राय
ओरैबो मोननै रोखोमनि फाननाय जायो आरोना मोननै रोखोमनि फाननाय जायो लोगोफोर ओमफ्राय दा ओरैहाय नै गोबां खासि बायदिसिना ओमफ्राय बेसेबां केजिनि फानो बेवहाय फंबाय 350 ना 350 आरोना आसाम ट्रेक्टर जोंनि बर'नि मेन खायद' आसाम ट्रेक्टर अमा बेदर दा बेवहाय बे सापागुरि दैजिरि बाजाराव माने 350 थाखा केजिनि मोनो आरो नै बेनो नै ओमफ्राय आदै मा लांफैदों आदै अमा बिबु सुग्रा आच्छा नैबे आदैया अमा बिबु सुग्रा आरो ओमफ्राय अमा मासेनि बिबुखौ सुयोबा बेसेबां मोनो आदै 100 ना ओमफ्राय माबैसेनि सुनो हायो अमा ओंखारनायजों खोथा मानै सुबाय होमबा 200 मोनबाय आच्छा 200 जों नोङो मा बायगोन आदै आच्छा खरसा ने जादे बे आदैया माने अमा बिबु सुनानै जायो बेयावनो जिउ खुङो आरोना ज' लोगोफोर नायलांबाय थादो ओरैजाय बेबायदिनो माने बिराद गोबां बेबायदि खायद' बेवहाय आसाम ट्रेक्टर ओमफ्राय लोगोसे ओरैजाय बाजारा एसे सेंबाय आङो दहायनो फैनांगौमोन सानदोंमोन ओमफ्राय बेवहाय मैगं गोथांबो मोनो नै ओमफ्राय दा अब्लाबो आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरो लोगोफोर ना दा बाजै आरोना बियो गय ओमफ्राय मैगङा मा आच्छा नाङाखै ने बाजै ने जेबो मोना मैगं फानाबो जोङो दे दा दुखुनांथाव मादै बाजैया फोरमायदों जाहैबाय नोंथांमोना नुखाबाय खोनाखाबाय दा बेबायदिनो आरोना ओमफ्राय नै बेवहाय आबै बुरैमोन फानदों नै ओमफ्राय आबै आच्छा माने दा मैगं थाइगङाबो बहुद खमसै नामा नांनाया आच्छा दे ओमफ्राय दिनैहाय बेसेबांनि नांखो 1012 ना आच्छा दे गोजोननाय थाबाय मादैनिसिम दा बेबायदिनो नै ओरैजायबो बेयावबो फानदों नै ओमफ्राय बेवहाय दाउ गोथांबो फानो आरोना नै दा बे दाउ गोथाङाखौ बेसेबांनि फानोथाय आं बेसेबांनि फानोथाय मादै बे 400 केजि ना आच्छा 400 थाखा केजि 400 थाखा केजि फानो बेयाव जेरावबो बेनो सोलिगासिनो दङ 400आनो 300 400 बेबायदि आरोना 350 बेफोरबायदिनि फानो ओमफ्राय दा मादैया अबेनिथाय मा आच्छा हाग्रामा ब्रिज खाथिनि ना हाग्रामा ब्रिज खाथिनि ओमफ्राय दा बेबायदिनो ओरैजाय नै बेवहाय सामब्राम गुदाम आरोना नै सामब्राम गुदाम ओमफ्राय दा बेबायदिनो ओरैजाय गोबां जोंनि बर'फ्रानो फानो ओमफ्राय दा लोगोसे नुलांनो मोनगोन लोगोफोरना ओरैजाय बेबायदिनो दा दिनैहाय बेवहाय आङो ब्लग बानायनाय जाबाय ओमफ्राय दा बेफोराव मैगं थाइगं फाननाय जायो नै ओमफ्राय गोबाङानो बेवहाय बाजार खालामो आरोना गासैबो जोंनि बर' मानसिफ्रानो बेवहाय बाजार खालामनाय जायो गासैबो जोंनि बर'फ्रानो आरोना जोंनि बर'नि बाजार बियो दा बेबायदिनो ओरैजायनो ओमफ्राय बेवहाय एकदम जाम जालायो आरो दखान बाजार नालाय दहाय फुङावथ' फुंनि मर्निं टाइमाव बिराद मानसि जायोमोन बाहाय ओमफ्राय दा एसे मानसिया सेंबाय आरोना सेंथारबाय ओमफ्राय दा नै ओरैजायबो जोंनि बर' मानसिफ्रानो फानो आरो ओमफ्राय दा नायलांबाय था लोगोफोरना बेबायदिनो ओरैजायनो बेवहाय आदार हाब बेखौलाय मा बिदि दानस'लायना फानो नामा फंबाय जा दानस'ना फानो बेसेबां बियो मोनसेयाव 10 थाखा माने 10 रुपिस आरोना बे मोनसेयावहाय नै बियो दा बिदिनो ओरैजाय नायलांबाय था लोगोफोर आङो बेवहाय दा बेबायदिनो नै ओरैजायबो दङ ओमफ्राय नै बाहाय ओरैजाय लामासै दा बेबायदिनो ओरैजाय गोबां रोखोम दङ आरोना नै दखानफ्रा ओमफ्राय बिदिनोसै ओमफ्राय लोगोसे नै ओरैजाय फैफिननाय जाबाय आङो थांनोसै दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना
भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव आङो बेखौनो खावलायहरनाय जाबाय। स' लोगोफोर आङो भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन। स' थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ अल।